आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी। नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गुरै हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउटिउब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 14 मार्च 2021 मायथाइ। नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै माखासे रादाब लाना फैदों। थांनाय 13 मार्च खालि गोदान दिल्लीनिफ्राय देहरादून फारसे फैबाय थानाय शताब्दी एक्सप्रेसआव हरखाब अर नांदों। उत्तराखंड पुलिस कमिशनारआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि गोदान दिल्लीनिफ्राय देहरादून फारसे फैबाय थानाय शताब्दी एक्सप्रेसनि C5 दाबायाव हरखाब अर नांदों, जायनि थाखाय रेल गारिखौ मोनसे हाग्राबारियावनो लाखिनो गोनां जादों आरो अर नांनाय दाबानि गासै सुबुङानो थाबैनो मोजाङै बारग'नो हादों होनना फोरमायदों। बे जाथाया सानजौफुनि 12 रिंगासोआव जादों। दाखोर गारग्रा डास्टबिननिफ्राय C5 दाबानिफ्राय अरआ जोंखांदोंमोन। बे दाबायाव गासै सा 30 दावबायारिफोर दंमोन होनना मिथिहोदों। बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्मआ राजखान्थिनि फोथाराव आगान होनो थिरांथा लादों। बिथाङा 33 नं बिजनी बिधान सभा बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै साखाफारा जाना दं। बिथाङा राजखान्थिनि फोथाराव रायजो राजाफोरनो मोजां खामानि मावलांनायनि थांखिजों उदां बिजाथि महरै गसंथिदों। बिथाङा थांनाय आरो सोलिबाय थानाय सरकारखौ हारिमु बिथिं आरो हारिमुनि फोथाराव खामानि मावग्रा सुबुंफोरनो मोजां सुबिदा होयैखौ नुनो मोनदों होनना बुंदों, जायनि थाखाय MLA महरै देरहायोब्ला गिबियावनो हारिमुनि फारसे हाबा मावगोन होनना बुंथियो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरबरी आन्सलिक बाथौ मन्दिराव माखासे दुथांफोरा बाथौ थानसालिनि थाला देखावनानै गासै सना रुफा आरो रांफोरखौ खावनानै लांजोबदों। थानसालिनि दौरिनि फोरमायनाय बादिब्ला 1985 मायथाइनिफ्राय जमा जाबोनाय रां रुफा आरो गं 3 दान होफैनाय बाक्सुखौबो लाना थांदों। दौरि बिथाङा पुलिसनि बिबानगिरिखौ थाबैनो सिखावखौ हमनो थाखाय खावलायदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि गामियाव अंकिता पल होननाय सासे लाइमोनखौ गोदोना हाफ्लंना बुथारदों। बे जाथाया थांनाय मार्च दाननि 10 खालार खालि जादों। बे लाइमोनखौ गावनिनो न'नि उसुङावनो बुथारना गारना दोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला अमित बाद्रा होननाय सुबुङा बे आइजोखौ बुथारना गालांदों होनना मिथि मोननाय जादों। उदालगुरि खैराबारि कलेजनि फरायसुला फरायसुलिफोरा अंकिता पलखौ बुथारनायनि थाखाय अमित बाद्राखौ फासि होनांगौ होनना रेलि खालामनायखौ नुनो मोन्दों। महाराष्ट्रआव कर'ना भाइरासनि बांनायखौ नुनो मोन्दों, जायनि थाखाय महाराष्ट्रनि सरकारा दुखुआव गोग्लैनो गोनां जादों। बेनि अनगा मुम्बाइआवबो कर'ना भाइरासनि बांनायखौ नुनो मोन्दों। महाराष्ट्रआव शुक्रबार खालि कर'नानि 15,000निबो बारा कर'ना केस बांनायखौ नुनो मोन्दों आरो गासै 52 सुबुंनि जिउ गोमानायखौबो नुनो मोन्दों। मुम्बाइआव शुक्रबार खालि 1,646 कर'नानि पजिटिभ केस मोन्दों। नागपुराव 2,000निबो बारा पजिटिभ केस, नासिकआव 1,135 पजिटिभ केस मोननाय जादों। महाराष्ट्र सरकारा नागपुर नासिकआव 7 दिननि थाखाय लकडाउन खालामना होबाय। हाग्रामा महिलारी बिथाङा बिधान सभा बिसायख'थियाव महाजोटआ देरहानो थांगासिनो दं होनना दाबि दैखांदों। हाग्रामाया गावनि आखाइनिफ्रायनो BJPआ मोन 12 बियाबाव जेननो थांगासिनो दं होनना बुंदों। लोगोसे UPPLखौ जेबो कन्स्ट्राक्शननि खामानि मावजेनाखै आरो बयलार फार्म खालामनायानो बिसिनि परिबर्तन होनना बुंदों। हिमन्तआ BTCनि फैसाखौ लुथिनानै लांगासिनो दं होनना हाग्रामा महिलारीआ बुंबावो। आधार कार्डआ जोंनि जिउआव मोनसे गोनांथार फोरमान बिलाइ जाना फैबाय। गोबां गोनांथार खामानिफोर जेरै बेंकनिफ्राय लानानै सरकारनि आसुनिफोरखौ मुलाम्फा लानायाव आधार कार्डआ गोनांथार। बे बायदियाव जोंनि आधार कार्डआ सोरबा दुथांफोरनि आखायाव गोग्लैना गाज्रि हाबायाव बाहायनायनि फारसे सांग्रांथि जानाया गोनां।
बेखौ नोजोर होनानै गाव गावनि आधार कार्डखौ बबे बबे जायगायाव एबा खामानिफोराव बाहायदों बेखौ जों दानिया UIDAI नि वेबसाइटआव थांना 6 दाननि नोंनि आदारखौ बबेयाव बाहायदों बेखौ नायनो हासिगोन। दिनै रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।